हेलौ रायजोफोर दिनै एसे दुइखौ लाना बेरायहैनोलै दावराव जागासिनो दं बाजाराव थांनो उमुख थांनो लाङैयाबो गोबाव जाबाय नालाय माहाजोन मानसि माजों थांगोन नायदो बाजाराव थांसै मा मोनो फुलाबायनो लाना फैसै खम दामिफोरखौ दा नंखायनो हिनजाव मानसिफ्रा ओंखारनायाबो गोबाव गारियाथ' हनै फैबायानोमोन दा देखायसै मा गारिजों थांगोन नायदो नायलांबाय थाबानो जाबाय दे बुजियाबो दाबो ओंखारा माबा ओंखारनो थिनबाबो जायालै हिनजाव मानसिफोरनि देलायनायब्रा मा देलायखो दाबो जाया दा होनबाबो जालायगोन दायासो जारलाथार थाब थांनो होनबाबो जाया हनै जोंना गारिया नेगासिनो दं दाबो सफैया हिनजावा 20 minutes later. नै जोंना गारिया रायजोफोर नायदो माहाजोनफोरनि गारि थांसै बेजोंनो दा बोराय बुरै रंजा मिनि थांसानोसै एकदम मा मोनबोयो दा जाबना लाबोनोसै बेजोंनो आं गाखोनोसै सेराव सफैया माथो मानसि गोबाव जाखो फैल' खोथाफ्रा मा देलायखो खोनाबाबो दायासो जालायगोन 1 hour later. हाब मानसि गोबावब्रा मा देलायो नोंनि थाखायनो आंहा देलायस्लाबनोनो हालायलाङासै देलायनायानो आदा खावनियासो जालायलांबाय स्लाबथारलाय खोमा बिहा देलायस्लाबनोनो हालायलायै लिंहरबायगोन आं खुलुमखाबायमोनलै सासे खुलुमनाय जायो होनबावनांगौ आरोबाव बाहेरायाव थांबा खुलुमनांगौ जाबाय थ'दो बर' रायजोनि क'क्राझारनि सिनेमाखौ लाह बेलाय माथो मालाबा सानैजों नायफैगोन दे जोंहा सिनेमा गथ' गथायालाय माथो खालामनो ओइ बिस्रा सम दंबावो ना मेरला गोदोसो सिनेमा हला गंथामथार दंना क'क्राझाराव गैला दा बे गंसेल'सै आंबो जेरै ओमफ्राय नै बर' रायजोनि राजधानि मोनबाय गैला माथो बर' सेक्रेटारियेट गेट मोनबायलै बिटिसि सेक्रेटारियेटसोलै बर' सेक्रेटारियेट बिटिसि सेक्रेटारियेट गेट हरै आर'नाइ बानायगासिनो दं माथो गोदान मा एसे लामाया मा एसे दै जाखो लामायालाय ओइ हाबालै जोंहा दसेनो हाबगोन लांबाय थाला नै फारखा मालाबा जुजु फैगोन सानजोब्बाय नै उन्दैफोरबादि फैबाय बै हांसोफ्राव गाखोनांगौलै मालाबा फैनांगौ जुजु फैनांगौ ना गथ' फिसाफ्रा फरायग्राया क'क्राझार दन बस्क' स्कुला जोंना दामब्रा माने बायनो हाबो जाहैबाय मालायना माने एफा गोरों जायो जोंनाथ' जों बादिसो माथो लेखाखौनो रोङा मारै जाबावनांगौ जाखो एथ' दामि स्कुलाव फोरोंबाबो हनै माथो गथ'फ्रानो लेखाखौनो रोङा मालायना माथो नाम्बारा बुरजा मोनो जोंना आरो बयनिबो खमसिनावसो मा जानोलै एथ' दामि स्कुलाव फोरोंबाबो बेनो लाबानो गैला लेखाबो रोङा माथो गथ'फ्रा मा जाबावनांगौथाय 20 minutes later. जोंहा बाजार खालामग्राया बाजार इन्डिया सफैबाय थारनोसै One hour later. Itulah lah. Macam di dalam marcoba. Mode dana. Mana mode terbaik? Mana mana mode? Lala geleng terbaik Gila terlembab. Lala Kalau mama pilih jatuh sama bulu. थालांबाय ज' दखाना थालांबायलै माथो नोंनाबाथाय बे टाउनाव फैबाथाय जौ एसेल'सोब्रा फैबाथाय जौ लोङैनो उदैया देरजोब्बाय बिसालाव थांबाय माइ हाबबाय थाला
फैबाय गामियाव बेसेबां गुवार फोथार दं माथो Later. फैबाय हट टक्लायां हट मोनबाय थांलाय फैलाय एक्स लादो बर'जों बर' लालायलायनोबा अनलायलायनांगौ दे जाबाय दे मालाबा हरनोसै आं बेसेबां जायालै बेसेबांबा बुरजा लांबावबायसो जाबाय सफैबाय बर'नि एसे बुरजा लायो खालामनो लाबाय बर' हरबाय मालाय हरबाय माथो जाखो जेबो नङा मा लाखो बोरै आयै बेलाय मा जाखोलै नायग्रा अखाफोर गोदाव सोराव आयै बेबा मा गथ' गथ'सखो आयु आफाखौ फुनग्रा आफाखौआव जाबायलै दे नांबाय थाला नायबाय थाला फुदो दुगैसै गोलोमबाय माथो